मोनजोबगोन जेराव 450 थाखा माने साबसिडि प्रत्येक मासावनो हाबबाय थायो आबादारिफ्रा 6000 करि प्रत्येक बोसोराव मोनगासिनो दं आनलिमिटेड बयबो गतिके बयबो दिनै सरकारनिफ्राय लामा दालां स्कुल कलेज हस्पिटाल बिनि बादैबो बबेबा इरिगेसन सिस्टेम बेफोरनि बादैबो व्यक्तिगत जिउआवनो सामफ्रामबोनि नांगौ रोखोमनि मददखौ मोनगासिनो दं बेखौ नागारनानै बोरैहाय सोरबा अपोजिशन कंग्रेस एबा BPF नो भट होनो मानो होनो बिसोर मा होगोन गतिके रायजोआथ' जेबो नुहुरा जे बिसोर जे माबा होगोन बिसोरना स्टेटआवनो सरकार दं ना काउन्सिलावनो सरकार दं BTC आवबो सरकार गैया स्टेटआवबो सरकार गैया आरो दिनै जेफोर आसनिखौ सरकारा होबाय थादों माने BJP बा UPPL बा AGP सरकारा NDA सरकारा दिनैनि बेफोर आसनिखौथ' मालाबाबो होनो हाया बरन्स बिसोरो बेखौ समालोचना खालामदों जे बेबायदि स्किम होनो दरकार गैयामोन थारमाने दानहैगोनसो बे स्किमखौ होननानै मानसिफ्रा गियोसो आरोखि उल्थायै ओंखायनो गासिबो दा बे लिडारनिसो पार्टि जागासिनो दं कंग्रेस आरो BPF आ रायजो राजानि पार्टि जानानै गैथ'वा आरो आपातत सार गोबां आइजोफोरखौ लोब लोब फैनानै BJP आव जइन जानायखौ नुनो मोनदों जाहोना मा सार बेनि दाना जाहोना नाय नोङो दिनै BJP सरकारा आरोखि मानाव गेदेर मदि बिथाङा बा जोंनि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोननि जिथु मोनसे नोजोर माने गोजानसिम नायहरनाय जे माब्रैबा जोंनि समाजा दावगाखांगोन दा बेवहाय नुबाय जे आइजोफ्रानो गुबै न'खर बेंनायनिफ्राय गथ' गथाय खांनायनिफ्राय लानानै माने गामियाव थानानै न'खराव थानानै आरो ज'यै लोगो जालायनानै दिनै गासिबो बिथिङावनो जुदि दायथ' लायोबा आइजोफोर बेखायनो आइजोफोरनि दारैनो समाजनि खामानिखौ मावनो आरो बिसोरखौ दावगाखांहोनो गोबां स्किम्स लादों जाय स्किमफ्रा दिनै नों नायदो रेशन कार्डनि बिगोमाया दिनै आइजो खारन हौवाफोर जायोबा माने बारा सिरियास लाया आरो बेफोरखौ सोरबा माने बेफारिनो मानो रेशन कार्डखौ होनानै माने गावहा थाइनैसो फैसा मोनबानो जायो बेनिफ्राय न'खरजों बेहा सोमोन्दो गैया आरो बिनि थाखाय दिनै आइजोनि मुङैसो रेशन कार्डखौ खालामबाय आइजोनि सहि नङाबा हिन्जावफोरनि सहि नङाबा रेशन कार्डखौ नोङो जेबो माइरं दिहुननो हाया दिनै अरुणोदय होदों आइजोफोरनि नामाव न'खरनो होदों नाथाय आइजोनि एकाउन्टआव दिनैहाय जुदि नोङो मा होनो उज्ज्वला आसनि नामै गेसनि साबसिडि 450 थाखा जिथु फैबाय थायो बेखौ खालामदों आइजोनि मुङै बिनि अनगाबो दिनै आइजोफ्रा ओरैनो थास्लायस्लाय न'आव थानानैनो गामियाव थानानैनो गरफा गरनै खामायनो हायो नामा बिनि थाखाय दिनै लाखपति बायदेव होननानै जिथु स्किम आरो बिनि अनगायैबो दा सेल्फ हेल्प ग्रुपनो दिनै माने 25,000 मालाबा 50,000 आरो दा BTC आवबो 25,000 करि होगासिनो दं बेनि अनगायैबो गासै सेल्फ हेल्प ग्रुपनि सोद्रोमा आनलिमिटेड सिमा गैयाजासे गासै आइजोनो दा 10,000 करि दा होनो लाबाय आरो बिसोरनो उनावहाय 25,000 होगोन माने लासैनो जाहाथे बिसोर सोलोंलाङो बिनि उनाव 50,000 बिनि उनाव बिसोर 5 लाख थाखासिम इन्डिभिजुवेलि लन लानो हागोन आरो मा दा बे गासैबो आइजोनि बिखान्थि दा बे हिसाबै बे आइजोफ्रा बेखौ मोजां मोननानै BJP खौ मेगन मोसिबनानैबो सापर्ट खालामखागोन ओंखायनो बिसोरो जइन जागोन पार्टियाव जुदि एक्टिभलि ओंखारो आरो नङाब्लाबो गोसो गोरबोजों BJP खौनो सापर्ट खालामगोन जाय BJP सरकार जाय मदि जाय हिमन्त बिश्व शर्मा मानाव गेदेर बिथांमोनहा माने साफ्रोमबो न'खराव जनानै थानाय आइजोफोरनिसिमबो सिन्था खालामदों आरो बेनि थाखाय स्किम लादों गतिके बेफोर स्किमफ्रानो बयनिबो गोसोखौ दिनै बोगासिनो दं आरो बे